Hey guys, नोंथांमोनखौ आं YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै जोङो दायो दाबसे जायगायाव थांगासिनो दङ। मबाइला खाथियाव नालाय गाव नुबाय मानसिखौहाय। ओमफ्राय नै सिखाव लामा मबाइल दैना होनो बायोनो। ओमफ्राय आं ब्लग खालामलाङासै ससे अफिसजों बेरायलाबायलांनाय जायो नायनोसै माथो मेंबायसो जानो। आं इउटुबाव फैया जा गोबावसैमोन दिनैसो फैबाय आं। मास मोनथाम मोनब्रैसो जाबायमोन आं फैयैया। मबाइल गैजालामोन ओमफ्राय फैनो हायाखिसैमोन। ओरै थांलालाय माथो लाब जाखो बैजोंसो गाथहैखाबाय माथो इयो। औ बैयावहाय थादों ओमफ्राय बेलाय माथो जाखो सेम जाखैहाय बोरै गोलावबावलाय बेबो बे लामाखौ बारबावखानांगौसै नाया। फाइनालि गाइस जोङो हाजो गोजौ मोनफैबाय। ओमफ्राय नैबाव न' गोदान लुनो साजायगासिनो दं। इयावथ' रायलायनो हानाय नङा हाङानो गगोन। ओमफ्राय लामाया खंख्रा हनै बै गारि थांगासिनो दं बेजों। ओमफ्राय सिदा जायोबा नैबेजों जागौमोन आरोना बै न'जोंहाय माने बे न'जोंसो ओरै थांनांगोन। बादागौबा बेलसो होदेरखो ना माखो। दे नों गोख्रै थाबायलांलाय। होबाय जोंना एक्टरा नै मांखोबाय होलांबाय नै बै गोजौ बै न' गोथां नुहुरनायजोंसो दे लामाया एकदम जों मांखोलांनांगौ। नै मांखोलांबाय जोंना आसोला खालि बा अट' मोनबाय नै अट'जों थांसिगोन जों। गारि गाखोबाय बैसो हनै लामाया बाय सैमा आयु डेन्जारेस लामा दे जा गोजौ। सैमाया खारबा देदामबाय जोंखौनो गालाङा नै सैमाया समान खारफायो नै। नाया आया सैमाया सिगा थुबावना थांफायाखै हरसे डाइरेक्टनो। दा समायना नुहरो नै हाजोखौ सोमखोर नालेंखर बागान रबार बागान। गावथ' गाखोबाय जों नाया आयु डेन्जार खारो जा डेन्जारेस। फैबाय लोगोफोर टेम्पु गाखोबाय गारियाव। माइ थाबोखो थाबोबाय सैमाया थाबोबाय। जा गोबावसैमोन देवथि बावहैनोबा अट' गाखोनो मोनैया। आंनि बयफ्रेन्ड बियो लाजियो केमेराखौ बारा लाजिनायालाय ओमफ्राय देखायखायो आरो लाजिनाय सिनायनो खिन्थु लाजिया डेन्जारसो मानसिया हले खोन्थाखाबाय आं हिन्जाव गोनांसो जेला सिनायनानै लाखा नङाबा सेंग्राना सोरबा सिख्लाफ्रा दिगदार जागोन। आंबा जों बेनिफिसन मोनफैबाय
मोनफैबाय सेतना अ गबोबायबो नोङो dog ama gilla bera ama gilla bera la enna room sirata con phải lại thôi kìa trời má với cả này có sừng rừng mình con phải đâu đây sao bây giờ sao đồng thời gian đang bên mình sao thế này con đường ô bà ngoài chính nó sẽ thôi nha sẽ chén rồi à không sao chị ba nha khen rồi ta xả lưng hay nó phải thầy mà bố bê làm mấy thằng ấy nè ta thầy mà con này à cái nè thầy mà này xem nó phải ra cửa cũng khá lại có thằng bé ăn khá nữa ăn cái sao theo mày là năng bài này vài tiếng nó sẽ này cái này cứ giảm mày là năng bài xóa lá giả lẹ đời giàu ngã lá giả lẹ thầy nơi bố bông phải giờ bây ăn màu thì cái này bây giờ mình hay bây giờ học lăng gần hay xong mới nó sẽ đốt sẹo hay mình nó nằm nè ăn phra nằm màu cái đó màu nó bà bên là em phải đặt cửa đàn sừng cái này cái đó được hay ăn xin đi này đi đâu đôi này thằng ấy gì nữa giả lẹ thằng bay xin nữa mà lá thằng không phải lẹ thôi giờ khán giả nó tiền là thấy à check karna finally guys khởi trình bay sẽ dừng ở đây này thì bay mình này thì nè lại phải mình sẵn là ra đông ở đó thì cứ phone number hộp bay đã mình ông mà lại lên này mà này năng go nào khẩn đã hôn được ta cơ bagan berzaha kat sen banai này bây giờ sẽ thẳng cái này nè này ít giá vậy ít thẳng thì bạn làm sẽ là đâu quả thế thẳng sẽ हो गया भाई हो गया ओए ăn khá chưa rồi हो गया ऐप का काटे वो पैसा कर बाबू ini kalau habis man sulit này khát bài bài room xin chân tháp bài lăng nó sẽ sốt xé rồi lấy thì bài rồi lấy con này phơi bài bài ô thuở thằng xí cần hôn đời ông phải tháp giờ lấy trường ngồi nó không làm được bài này được đang học lăng xí cần chân rồi 오베하 bê 오래 사하니 하나 클라 하자요 다 이니 खोरखिजोंहाय जोंनि दङ दा ओमफ्राय ओरैनो खोरखिया खेविमोन दा ओमफ्राय जों इखौ खेवगोनानै बे आरो दरखं जिङावनि खोरखियाव औ हेल' औ बे साथाजोंहाय ओरैहाय खबार मोनसे दङ दा बे खबारखौ बोखाना साबि गंसे दं इयो जोंनि दे ओमफ्रायो दुवारखौ खेवनानै लांदो नोंसिनिखौहाय खोरखिया खेवनाय नङामोन आं नायसनाखैमोन दे आयौ लामायाबो जिबायदि डेन्जार लामा सिंनो थाइजौ मोनगोन नामा थाइजौ आयौ आं हौवाफोरनि सेन्देलखौ गाननानै फैदों नै जा गिदिरनो अबेजों थांखो आयौ जाम्बा बेजों गारनो थांब्र'ला आइनै लामा आन्दायनानै थांब्र'दों नै हा या सेसका लामा आन्दायनानै थांदों नै ए
ओमफ्राय नै गामि गोथौथारनि लामा ओमफ्राय मामुनि दखानजों ओंखारहैगोन ना बै माबा मिल सौग्राजों ओंखारहैगोन पानी पानी सब पानी पानी जायो औ बोरै थांगोन होनदों अबेजों थांगोन मामुनि दखानजों थांसै दा होनलालाय न' खय बा इसिना हाजिरा हुजिरा मावग्रानि न'आ देन्जारनो बे हाजिरा मावहैग्रानि न' बे ओरैहाय हाजिरा मावहैग्रा हिन्जावालाय इनि न' इयो ओमफ्राय न' लुगासिनो दं माथो आसलनिबो नै टेलर दं इसिनि न'आ इनो नै सुयो हाय टेलरिं ओमफ्राय नै सिउ थांनोसै जों नै बेजों हाबलांनोसै जों थांनोसै आं गोलैलाङाथ' नामायिन नों लामाखौ नुवाखैलै सिगां दा थां आं नोङो देखायगोन आयु जा दुगा लामा नुयि मानसियानो मा KTM सैमाखौ खानानैसो दोनो हनै आयौ अनो नागिरदों आसामनि मानसि होननानै अनो नागिरदों आयौ नै जोंखौ दाखालै इयाव नेनो लिंलांदों रा जि कम्पानि मावग्राया दाने मा जाहोफैबाय जोंखौ जानो हासै रागा सक्का बोरायनि न'आ इलाय बेलाय राबाव दं सासे बोराय ओमफ्राय नै जों फैगासिनो दं मालायफोरनि न' फैबाय जों थांसै ओमफ्राय मोनबायानो होनदो रुमखौ बैलाय रागा सक्का बोराया क्या माथाय ओमफ्राय सिखाव लामाजों फैबाय नै माबायदि मोनदों नों मालायफोरनि न'जों फैनानै बेदां मिस्टार गाजोला हमनानै लादो माबा मोनसे गोमायो लाखौनो सिखावा नै सिखाव सेरेब ओमफ्राय नै अबे लामाजों थांहोयो नायनि आं नाय थांलाबायरा नों थांमारबायमोन नै दस्रा लामाजोंसो ओमफ्राय फैबाय नै बे जों दहाय गय जानायनि दखाननि न'आ बेलाय बेनो नै ओमफ्राय फैबाय दाने मामुनि न' मोनसिगोन मा होनो दखान मोनसिगोन दखान सिखाव लामा मालायफोरनि न' फैबाय लोगोफोर आं बोरायखौ थगायबाय दिनैहाय थगायनानै ससे गोलाव मालायफोरनि सिखाव लामाजों थांहोबाय आङो ओमफ्राय फार्स्टआव गावलाय इजोंनो होनखादों ओमफ्राय आंजों थगायजानानै माने माबाबाय आरोखि ना इयो थांब्रेबाय ओमफ्राय आं थगायबायखौ मिनिनो ओंखारबाय नों माबायदि मोनदों थगायजानानै राजुदों जोङाखै दा मोनसे इन्टारेस्टसोहाय इयो आस्सा लोगोफोर ओमफ्राय मोनफैबायानो ओमफ्राय नोंथांमोननो जों खामानि मावनायखौ देखायनो हायाखिसै एसे उसुबिदानि थाखाय अब्लाबो जों मोनफैबाय ओमफ्राय ब्लगखौहाय बावनो दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर उननि मोनसे सैमाखौ लोगो मोनफैफिनबाय नै मैथो नै जोंखौ होसोलांनाय सैमाखौ लोगो मोनफैफिनबाय बाय